सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो आङो नैबे इउटुब चेनेलाव बरायनानै लायो। फै जोङो मोनसे आयदाखौ लानानै नायनि थैनायनि उनाव आसा। माब्लाबा जेब्ला जोंनि जिबनाव दुखु दाहाया फैयो, गोबां रोखोमनि सैनांनाया जोंनि जिबनाव फैयो, समाव जों निराशा जायो आरो जोङो बे सोंनायखौ सोङो, थैनायनि उनाव मा जागोन? बाइबेलाव लिरनाय दङ, थैनायनि उनाव सोरगो आरो नोरगा नेनानै दङ। आरो बे संसाराव नुजाफैनाय जोनोम मोननाय जों बयबो सानसे बे संसारखौ नागारनानै जोङो थांगोन। मा धोरोमिया मा पापी जों बयबो सानसे बे संसारखौ जोङो नागारलांगोन। नाथाय रंजानो गोनां बाथ्राया बेनो, जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै धोरोमिया जिउ खुंनायफोरनि थाखाय थैनायनि उनाव जोबनो गैयै सोरगोनि धोना नेनानै दङ। नोङो दिनै थांनानै थानाय समाव जेसेबांखि बेमारि, जेसेबांखि दुखु दाहा जाया मानो, नाथाय जोबनो गैयै गोजोननाया, जोबनो गैयै जिबना, जोबनो गैयै सोरगोनि धोना नोंनि लागै दोनखाजाबाय। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 6 बालाब 19निफ्राय 30 सारि जोङो फरायगोन, अब्ला जों मोननो हायो। दिनै बेयाव धोनि आरो लाजारनि बिसय जोङो मोननो हायो। बै समाव सासे हावरिया लाजार दङमोन, जायहा सानफ्रोमबो उखैनायजों लेलायनानै, बेमारजों लेलायनानै जिउ खुंनो गोनां जादोंमोन। आरो बे लाजारखौ, बिबायारि लाजारखौ गोनां गेदेरनि लांगोनाव बेखौ लांनानै दोनहैयोमोन। आरो गोनां गेदेरनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिखौ जानानै बे लाजारा गावनि उदैखौ सुफुङोमोन। आरो बिनि मोदोमाव गारायाबो बेन बेन जानायखाय आं सानो बियो बे गाराय बेन बेन जानायनि थाखाय हयथ' मोजां जि जोम बियो गाननो थाखाय बियो गोसो जायोब्लाबो हयथ' बियो हायामोन। आरो लोगोसे बिनि गाराय बेन बेनखौ सैमाफ्राबो सोलानानै होयोमोन। अब्ला जों मोननो हाबाय, बे लाजारहा गाव गोसो जानाय बादि बियो जानो थाखाय हायामोन। जों दिनै मोननो हाबाय, बे लाजारा गाराय बेन बेन जानायनि थाखाय मोजां जि जोम गाननो लुबैयोब्लाबो हयथ' बियो हायामोन। आरो जों नुनो हाबाय, बे गानो रोङै बेमारखौ लानानै लाजारा सानफ्रोमबो दुखुजों, खेंखायनाजों जिउ खुंनो गोनां जायोमोन। मानोना सैमाफ्राबो बिनि गारायखौ सोलानानै होयोमोन। बेबायदि उखैनाय, बेबायदि लान्थिया जिउ आरो गानो रोङै बेमारखौ लानानै गिदिर दुखुजों बियो जिउ खुंनो गोनां जादोंमोन। बेबायदि दुखुनि समावबो लाजारनि जिबनाव गिदिर मोनसे फोथायनाया दङमोन। बिहा फोथायनाय दङमोन, आंनि बे उखैनांनाया, गांनाया अरायनि थाखाय नङा। बियो फोथायदोंमोन, आंनि बे लान्थिया जिबना अरायनि थाखाय नङा। बियो फोथायदोंमोन, आंनि बे गानो रोङै बेमारा अरायनि थाखाय नङा। आं अरायनि थाखाय बे गानो रोङै बेमारजों भुगिनांबाय थानाय नङा। बे भुगिनांनाया, बे सैनांनाया थांनानै थानायनि थाखायल' बेयो जागोन। नाथाय थैनायनि उनाव आङो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन, जोबनो गैयै सान्थिखौ मोनगोन, जोबनो गैयै बेबायदि बान्थाखौ, जोबनो गैयै धोनखौ आङो मोनगोन। बे फोथायनाया लाजारनि जिबनाव दङमोन। आरो गमामायै बे लाजारा बियो थैनानै थाङासै। थैनायनि उनाव सोरगोनि आरफोरा फैनानै बेखौ आब्राहामनि फेन्दायाव लांनानै गोजोन सान्थि जायगायाव बेखौ दोनहैदोंमोन। दिनै जाय लाजारा थांनानै थानाय समाव बियो दिनै आसा खालामदोंमोन बे सान्थि गोजोननाय जिबनखौ मोनो, आरो गमामायै बेनि आसाया थैनायनि उनाव जाफुंदोंमोन।
आंनि अनजाग्राफोर आं बेनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो इनकारेज होनो लुबैदों। दिनै धोरोमिया जिउ खुंनानै सैनांनाय मानसिफ्रा, धोरोमिया जिउ खुंनानै गांनाय उखैनाय मानसिफोरनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आं दिनै बे रावनि गेजेरजों थुलुंगानो लुबैदों। जोंनि दुखु दाहाया अरायनि नङा। जोङो सानसे गोजोननायखौ लाजार बादि जोङो दिनै मोनथारगोन। दिनै लाजारनि आसाया थैनायनि उनाव बियो जाफुंदोंमोन। धोरोमिया जिउ खुंनानै थैलांनायफोरनि थाखाय बे जोबनो गैयै जिबनखौ दोननाय जाबाय। आंनि अनजाग्राफोर, जों गोबां समाव सानो, बे साननाया जोंनि जिबनाव फैयो, बे सासे मोजां पास्टरमोन, नाथाय बियो दिनै बेमारि जानानै दङ। बे सासे मोजां फोथायारिमोन, नाथाय बेमार जानानै थैलांबाय। जोङो सानो धोरोमिया जिउ खुंनाय आरो धोरोमिया जिउ खुङै जेबो मोनसे फाराग बेयाव गैया। नाथाय जों बे इसोरनि रावनि गेजेरजों नुबाय गेदेर मोनसे फाराग बेयाव दङ। दिनै बे लाजारा थांनानै थानाय समाव दुखुमोन, बेमारिमोन, बेमारजों भुगिनांदोंमोन। थैनायनि उनाव जोबनो गैयै बे आसाखौ बियो दिनै मोनदोंमोन। बेनिखायनो जोङो दिनै बे संसारखौ नागारनानै थाङोब्लाबो जोबनो गैयै जिबनखौ, जायखौ जोङो दिनै फोथायदों, बे आसाखौ जों दिनै मोनगोन। बेनिखायनो बयबो फोथायारिफोरनि थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। माथाइनि 5:3 बुंदों, जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। नोंनि जिबना जेसेबांखि दुखुनांथाव जाया मानो, नोङो जेसेबांखि हावरिया नोङो जाया मानो, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। दिनै नोङो साननो हागौ बियो सादारन सासे बिबायारि, बे सादारन सासे उन्दै थाखोनि सुबुं होननानै नोङो साननो हागौ। नाथाय धोरोमिया जिउ खुंनायफोरनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। मोदोम हिसाबै हावरिया जानो हागौ, थांनानै थानाय समाव हावरिया जानो हागौ, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, सोरगोनि रायजोआ बिसोर बादि मानसिफोरनि थाखायनो। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जोङो दिनै दुखु दाहायाव थानांदोंब्लाबो जों बे बाथ्रानि गेजेरजों खोनाबाय, जोबनो गैयै गोजोननाया जोंनि लागै दोनजाबाय। बेनिखायनो माथाइनि 5:4 बुंदों, बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो बानजायजागोन। लाजारा थांनानै थानाय समाव उखैनायखौ लानानै बिखा खामदोंमोन। लाजारा थांनानै थानाय समाव गावनि लांथिया जिबनखौ लानानै बिखा खामदोंमोन। लाजारा थांनानै थानाय समाव गावनि गानो रोङै बेमारखौ लानानै बे बिखा खामदोंमोन। नाथाय थैनायनि उनाव बियो जोबनो गैयै गोजोननायखौ आब्राहामजों लोगोसे सोरगोआव, पाराडाइसआव बियो आवग्रिफादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बे आसाया बे लाजारनि थाखायल' नङा। दिनै साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ लामा नायनानै थानाय धोरोमिया जिउ खुंनायफोरनि थाखाय बे आसाया दोनखाजाबाय। बेनिखायनो फै, जोङो निराशा जायालासे जोङो बांसिन इसोरनियाव जोङो दिनै जिउ खुंनि। बेनिखायनो जबनि बिलाइ 36:7 बेबायदि बुंदों, धोरोमियाफोरखौ बियो बासायो आरो बियो राजाफोरखौ बादि सिंहासनाव फज'यो आरो अरायबोनि लागै बिखौ मान गोनां खालामो। बे जबनि इसोरनि सायाव फोथायनायमोन। जबहा फोथायनाय दङमोन, आङो दिनै सानसे बासायजानायखौ मोनगोन। बेयाव जेनेरेलि बासायजानायल' होनदों, नाथाय बेयाव बासायजानाय बे बाथ्रायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बेयाव हाबनानै दङ।
जबहा फोथायदोंमोन आंनि बे बेमारनिफ्राय आं मोनसे समाव बासायजानायखौ मोनगोन। जबा फोथायदोंमोन आंनि बे दुखु नांनाय जिउ खुंनायनिफ्राय आं बासायजानायखौ मोनगोन। जबा फोथायदोंमोन आङो दिनै पापनिफ्राय बासायजानायखौ मोनगोन। जबा फोथायदोंमोन आङो नोरक रायजोनिफ्राय बासायजानायखौ मोनगोन। जबा फोथायदोंमोन जोबनो रोङै बे साजायनिफ्राय बासायजानायखौ मोनगोन। जोबनो गैयै गोजोननाय जिबनखौ मोनगोन। गोबां रोखोमनि बासायजानायखौ मोनगोन। एसे जेनेरेलि बासायजानाय बुंदों, नाथाय गोबां बिसयाव बासायजानायखौ मोनगोन। बे जबनि फोथायनायमोन। आरो बासायजानायखौ मोनगोन बेल' नङा, आरोबाव जबहा फोथायनाय दङमोन बियो राजाफोरखौ बादि सिंहासनाव फोजौगोन। बबेयाव? भारत सोरगोनि रायजोआव, बिफानि रायजोआव बेखौ फोजौगोन। जाय लाजारा थांनानै थानाय समाव बियो दिनै हावरियामोन, बिबायारिमोन, थोजासे जानाय बिहा गैयामोन। नाथाय थैनायनि उनाव बि दिनै फोजौजादों। आब्राहामजों बिखौ लांनानै दोनहैनाय जादोंमोन। आरो थांनानै थानाय समाव जाय गोनां गेदेर, बियो दिनै मोदोमावल' गोनां गेदेर, नाथाय जिउआव बियो दिनै गोनां गेदेर नङैखाय बियो नोरक रायजोआव, नोरखो रायजोआव बियो थांगारनो गोनां जादोंमोन। अब्ला थांनानै थानाय समाव गोनां गेदेरा इनायनो मोदोमखौ लानानै, धोनखौ लानानै गोनां गेदेरमोन। नाथाय थांनानै थानाय समाव लाजारा मोदोमाव बेबायदि हावरियामोन, नाथाय जिउआव, फोथायनायाव बियो गोनां गेदेरमोन। बेनिखायनो दिनै लाजारा बिफानि रायजोआव फोजौजादोंमोन आरो सिंहासनाव बे दिनै आब्राहामजों आवग्रिफानो बे दिनै मोनदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो बे एखे फोथायनाया जबनि जिबनावबो दङमोन। आरो बेजों लोगोसे जबहा फोथायदोंमोन आरो अरायबोनि लागै बेखौ मान गोनां खालामगोन। बबेयाव? बिफानि रायजोआव, सोरगो रायजोआव बेखौ अरायबोनि लागै मान गोनां खालामगोन। थांनानै थानाय समाव गावनि धोनखौ लानानै लाजारा मान मोनाखै जामातलाय मा जानो? थांनानै थानाय समाव धोन दौलत थाखा फैसाखौ लानानै बियो मान सन्मान मोनाखैब्लालाय मा जानो? नाथाय बिफानि रायजोआव अरायबो मान गोनां खालामनो थाखाय बियो आब्राहामजों आवग्रिफाबाय। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो जों दिनै थांनानै थानाय समाव जोङो दुखुनांथाव जायोब्लाबो, मानसिफ्रा नोंखौ नेग्लेक्ट खालामोब्लाबो, मानसिफ्रा नोंखौ नासयोब्लाबो, मोनसे समाव नोङो दिनै जोबनो गैयै गोजोननायखौ मोननो नोङो बेबायदिनो फोजौजागोन। आरो नोङो दिनै आब्राहामजों लोगोसे इसोरनि रायजोखौ आवग्रिगोन। आब्राहामजों लोगोसे नों अरायबो सोरगोआव मान गोनां नोङो खालामजागोन। बे फोथायनाया जोंनि जिबनाव थानो नांगोन। लाजारनि जिबनाव जेरै दङमोन। बेनिखायसो नुजाहोजानाय 2 बालाब 9 बुंदों, आङो नोंनि नासयजानाय आरो हावरिया जानायखौ मिथिगौ, नाथाय नोङो नंथारगौयै गोनां गेदेर। जिसु ख्रिस्ट'आ जहननो दिनै पाटमस द्वीपआव मिथिहोदोंमोन। सुमुरनायाव थानाय धोरोमिया जिउ खुंनायफोरनि थाखाय बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आङो नोंसोरनि नासयजानाय, नोंसोरनि सैनांनायखौ मिथिगौ। मोदोम हिसाबै नोंसोरो हावरिया जानो हागौ, दुखुनांथाव जानो हागौ, बेमारि जानो हागौ, गैजायि जानो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ सुमुरनायाव थानाय फोथायारिफोरनि थाखाय, धोरोमिया जिउ खुंनायफोरनि थाखाय बुंदोंमोन, नाथाय नोंसोरो नंथारगौयैनो गोनां गेदेर। बबेयाव? सोरगोनि रायजोआव, बिफानि रायजोआव। लाजारा जेरै हावरियामोन संसाराव थांनानै थानाय समाव, नाथाय थैनायनि उनाव बियो जोबनो गैयै सोरगोनि धोनखौ बियो आब्राहामजों आवग्रिदोंमोन। बेनिखायनो फै, जों बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, सासे मोजां धोरोमिया जिउ खुंनाया थैनानै थांनायनि उनाव गेदेर मोनसे बान्था दङ, आसा दङ, आरो बे आसाया बिफानि रायजोआव बे आसाखौ दोननाय जाबाय। बेनिखायनो फै, जोङो जेखि समस्या जाया मानो, जोङो बांसिन फोथायनायखौ जिसु ख्रिस्ट'नियाव दोननानै जोङो जिउ खुङो। दिनै जों नुयो संसाराव दान्दिसेबो गोजोननाय गैयै जों नुयो। न'खरखौ लानानै
गावनि सानफ्रोमबो गोनांथिफोरखौ लानानै, गावनि बेमारिफोरखौ लानानै, हारिखौ लानानै, हादरखौ लानानै, जातिखौ लानानै जोङो दान्दिसेबो गोजोननाय जोङो बे संसाराव मोननो हाया आंनि अनजाग्राफोर। नाथाय धोरोमियाफोरनि थाखाय जोबनो गैयै गोजोननायखौ बिफानि रायजोआव दोनखाजानाय जाबाय। बेनिखायनो आसा खालामो बे खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादआ गोग्लैगोन। जिसुनि मुङै आमेन।